हेलो लोगोफोर स' नोंथांमोननि सेराव आं फिन भिडिअ इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअआव डेन्जारियास माने गिख्रंथाव जोबथेसालि आरो एकदम पुलिसजों हमजायै सिखाव बेफोरनि बागै मोनथिनानै मोनगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायजोब आरो बेनि सिगां आं नोंथांमोननि सेराव मोनसे खावलायनाय नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेहाय नोंथांमोननि जेबो खहा जाया आरो जेबो खहा जायालासेनो गुबुनखौ सापर्ट खालामनायाव मा गाज्रि बाथ्रा दं प्लिज नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालाम चेनेलखौ फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोना बेवहाय मोनसे बेंक रबारनि रियेल स्ट'रिनि बागै मिथिनानै मोनगोन बेखौ मोजाङै खोनासं बे रियेल स्ट'रि खिन्थु बे फिल्मनिफ्राय खम नङा लोगोफोर स' बे रबारिया जाहैबाय ससाइटि जेनेरेलि बेंक रबारि माने ससाइटि जेनेरेलि बेंकआ मोनसे फ्रान्स हादरनि मुंदांखा बेंकमोन बेखौ 1976 आव मोनसे बेंक रबारि गेंआ बेखौ लुथिदोंमोन जेब्ला बे बेंकआ 2 साननि थाखाय बन्द जादोंमोन अब्लानो बे माने खावनाय लुथिनाय हाबाया बिसोर मावफुंदोंमोन बे 2 सान बन्द जानाय टाइमाव आरो जेब्ला 2 साननि उनाव बेंकनि खामानि मावग्राफोरा बेंकआव सहैयो अब्ला बिसोर नुना मोनो 400थानिबो बांसिन लकारा बेहाय अपेनमोन आरो दानि जुगनि जोङो फैसानि भेलुजों मिलायनानै नायोब्ला 100 करोड़निख्रुइबो बांसिन फैसा बे बेंकनिफ्राय गोमादोंमोन आरो बिदिनो पुलिसफोरा इनक्वायरि खालामनायनि उनाव सासे बेंक रबारनि एक्स गार्लफ्रेन्डनि थ्रुयै बेसोरखौ हमनानै मोनो आरो बिसोरखौ 3rd डिग्री टर्चार माने साजा होनानै गासैबो बेंक रबारिफोरखौ बिसोरो हमनानै लाङो आरो बे बेंक रबारनि मास्टार माइन्डआ जाहैबाय आल्बार्ट स्पेग्री बे सुबुङा ओरैबायदि बे सुबुङा उन्दैयाव गावनि गार्लफ्रेन्डनो गिफ्ट होनो थाखायनो बे सुबुङा सिखाव खालामदोंमोन आरो जेलाव हमजानायनि उनाव जेलनिफ्राय गनानै बे फ्रान्स आर्मियाव बे सार्भ खालामदोंमोन माने साख्रि मावदोंमोन बेनि उनाव बे फट' स्टुडिय' रिटायार जाखांनानै फट' स्टुडिय' होनानै बे जादोंमोन नाथाय बेनि सिमाङा गिदिरखा माबा मोनसे गिदिर खालामगोन जिउआव स' बे बेंकनि मास्टार माइन्डआ जाहैबाय बे आल्बार्ट स्पेग्री आरो बिदिनो केसनि कर्टआव केस सोलिबाय थानाय समावनो सानसे बे गासैनिबो माने ध्यानखौ बे मोनसे बे बेंकनिफ्राय लुथिनाय सम्पथिया बैयाव दङ होनना दिन्थिफ्लानानै बे गाव खिरखिजा बारलाङो खिरखिजा बारनानै बे प्लेन खामखानाय बायदि खिरखिनि गाहायाव सासे बाइक लाखिनानै दंखायोमोन बेवहाय गाखोना बे खारलाङो बे हलिउड मुभिनिख्रुइबो खम नङा बे नाथाय रियेल स्ट'रि बे खारनायनि उनाव बेखौ दिनै माने थैनायालासिम बेखौ रावबो पुलिसा हमनो हायासै आरो बे खावनाय सम्पथिफोरखौबो पुलिसफोराबो मोनफिनासै बेंकआबो मोनफिनासै फेक्ट नाम्बार 4 बे गथ'आ जाबाय चाइनानि सासे बिबायारि बेनि मुङा रं फें आरो बियो जानो मोना न' गैया फैसा गैया बे साननैजों सानसे जानो मोनो बिदि माने बिबायनानै जाग्रा आरो सानसे बे सासे हिनजावा लोगो मोनो आरो बेनो जानाय होयो बेनि उनाव बेजों दसे सम रायज्लायो आरो बेवहायनो बे हिनजावा हमदांनानै मोनो बे गथ'नि साननाया माने आलादा बिबायारिनि साननाय नङा स' बेनो आरो जानाय होबावो आरो फैसा एसे होयो बे फैसाजोंनो बे गथ'आ बिजनेस मावनानै सानसे ओरैबायदि दोहोनि मिलिनियार जाहैयो बेनि उनाव बे हिनजावनो जाय बेखौ मदद खालामदोंमोन बेनो धोनि जाखांनायनि उनाव 1,14,00,000 रां बेनो गिफ्ट बान्था महरै होफिनो स' लोगोफोर सासे बिबायारिनो बिदि जानो हायोब्ला जोंबो नाजाब्ला जानो हायो स' जों नाजानो नांगौ नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै ला नोंथांमोननि सापर्टआ जोंनि थाखाय गोनांथार गोजोन्थों फेक्ट नाम्बार 3 ब्राजिल हादोराव सेन पल'नि खाथियाव मोनसे जायगा दंमोन बेवहाय पर स्कुवेर मिटाराव मासे जिबौ मोननाय जायो स' बेखौ स्नेक आइसलेन्ड मुङैबो मिथिनाय जायो आरो बेवहाय ओरैबायदि जिबौनि अनजिमाया गोबां जायनि थाखाय बेवहाय माने ट्रेभेलार जाय नायनो थाङो बे जायगाखौ बेखौ दा बन्द खालामनाय जाबाय माने फेक्ट नाम्बार 2 डेथम'र जेल सिरिया बे जेलखौ डेथ वारेन्ट मुङैबो मिथिनाय जायो बे जेलाव बुनानै साजा होनाय जानाय होयि माने जाग्रा बुस्थु होयि आरो बे लकेल गें जेलनि सिङाव जा लकेल गें थायो बेफोरथ' नर्मेल खोथासो बेनि उनाव 1980 मायथाइयाव बेवहाय 2,400 जोबथेसालियाव दोनजानाय सुबुंफोरखौ खेबसेयैनो बुथारजोबदोंमोन माने 2,400 सुबुंफोरखौ आरो बेनि उनाव 2001 मायथाइयाव बेखौ बन्द खालामना होदोंमोन सिरियानि प्रेसिडेन्टआ
बेनि उनाव बे सिखाव बिदिनि अनजिमाया बांनाय लोगो लोगो 2011 मायथाइयाव बेखौ खुलिनो गोनां जाफिनो। जोंनिया बेनि उनाव दङ गिटार मास सेन्ट्रेल जेल रावान्डा, बे आफ्रिकानि मोनसे रावान्डा हादोरनि जेल। बेवनि साजा माने बे जेलनि साजाफोरखौ खोनायोब्ला जों खम्फिखांगोन। बेवहाय ओरैबायदि साजा होनाय जायोमोन आरो 90sनि समाव बेहाय मानसिफोरा माने जोबथेसालियाव दोनजानाय सुबुंफोरा गावजों गावनि मोदोमखौ जालायनानै थांनानै थादोंमोन। आरो बेवहाय 400 जन खैदिखौल' दोननाय जोंना माबा दङ, केपासिटि दङ। बेनि उनाव 1990आव बे 7,000 माने खैदि जोबथेसालियाव दोनदोंमोन। 7,400नि जायगायाव माबायदि थादोंमोन जानांगौ। बेवहाय जानाय लोंनाय बिसोरनिया खम जादोंमोन जानांगौ। बेनिखायनो मानसिया मानसिखौनो जानानै थांनानै थादोंमोन बे जेलाव। आरो जोंना केम्प 22 नर्थ करियानि जेल। नर्थ करियाखौ नोंथांमोना मोनथिखागौ जानांगौ, तानाचा किम जं उयुंनि हादोर। स' बेबायदिनो बेनि जेलाबो बिब्दिनो गिख्रंथाव। बेवहाय ना हिनजाव मानसि नायो ना गथ' नायो, गासैखौबो ओरैबायदि साजा होनाय जायो। आरो बेवहाय बाय'लजिकेल वेपनफोरखौ बे केदिफोरनाव टेस्ट नायनाय जायो। माला थैगोन नों गावबो मिन्थिमोना बे जुदि जेलाव थायोब्ला। आरो बेवहाय दासिम 50,000 केदिफोर दंथ'यो। फेक्ट नाम्बार 1, दा बेखौ नायदो, अर जोंनायखौ जों बयबो नुखायो नङा होमबा लोगोफोर? अर जोंनायखौलाय जों गासैबो नायनो हाखायो। नाथाय जोंनि गेजेराव बेबायदिबो अर जोंनाय दङ जायखौ जों मेगनजों नुनानै मोना। दा बे सावगारिखौ नायदो, बेवहाय अर जोंगासिनो, नाथाय जों बेखौ नुवाखै। बेदि जोंनाय अर नुयैखौ बुंनाय जायो मेथानल फायर। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोना बेबायदिनो इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ नायबाय थानो थाखाय आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं नोंथांमोननि सेराव फिन बिदि भिडिअ लानानै फैफिनगोन। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर।